आंथ' बहाय कन्टेन्ट क्रिएटर हिसाबै वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों आदाजों जोङो बे कन्टेन्ट क्रिएटरावनो फेसबुकफ्रावनो रायलायग्रोनाय जानायखाय आदाया दिनैहाय मेन खार'ना लेंहरनायनि खार'नानो जाहैबाय बेथ' गोबावखासै अपेनिं जानानै बाट दिनैनि खार'ना जाहैबाय जे सुइमिं पुल अपेनिं जादों नालाय बिनि थाखाय फैनाय आरो नोंथांमोना फेमिलिखौ लानानैहाय इन्जय खालामफैदो बे गरमनि समाव आरो जानाय लोंनाय गासैबोथ' एभेलेबेल दंखायो आरो बेजों लोगोसे हमस्टे गासैबो एसि नन एसि गासैबो दंजोबो नोंथांमोना फेमिलि लानानै फैनो हागौ थ' आं मोजां मोनबाय बाव फैनानै थ' नोंथांमोनाबो इन्जय लाफैदो बे गरमनि दिनावहाय जोबोद मोजां मोनदों थ' बाव फैनानै दिनैथ' आङो गोजोन फैबायबो आं वेस्ट बेंगलनिफ्राय सिगांनो खोथाग्रोखाबाय थ' दिनैहाय बयबो फैदो आरो दिनैथ' आं बयजों लोगो मोनलायनानै आरो नोगोद खुसि मोनबावदों एक्टर एक्ट्रेसफोरबो फैदों थ' बेनि थाखाय आं नोगोद मोजां मोनदों जिहेतु रायमना नेसनेल पार्कआ वेस्ट बेंगलजोंनो नांजाबनाय औ नांजाबनाय वेस्ट बेंगलनि माखासे दावबायारिफोरखौ बेवहाय फैनाय मा खालामदों थ' फैदो आरो आंनि वेस्ट बेंगलनि जाया आंनि बे भिडिअसफोरखौ नुनाय थ' अननानै फैदो आरो एसे आदाजों रायलायफैदो सिनायथि लाफैदो थ' बे 1 उइकफोराव एसेफोर जुदि डिसकाउन्टफोरबो मोननोबो हागौ अफारनि थोरोबैहाय थ' नोंथांमोना फैदो आरो इन्जय लाफैदो आङो बेनोसै बुंनांगौआ दिनै थांगोन नोंथांमोना फै हाग्रायावहाय हाबनो लाबो नाना रखमनि एनिमेल्सफोरखौ नुनो मोनगोन थ' आंथ' दाबो हाबथ'वाखै आरो दिनैथ' गरमथार आं नेक्स्ट टाइमावहाय फैनानैहाय हाबफैगोन आरो बेथ' बिराद माने गोग्गानाय मोनदों मानोना आदा सम्राट नार्जारि मिस्टारनिनो लोगो जायो बिथाङा इखिनि जे खालामदों लोगोसे थारमाने जोंनि आसामाव बुंनो थांबा बारा बिदि सामार एक्टिभिटिस खालामनो थाखाय गैया स' बिथिं क'क्राझारावथ' बेनो फार्स्ट जागोन बायदि मोनदों आं स' जोबोद मोजां खौरां आरो आंथ' गासैबो जिमान दा दङ दाथ' जोंना सामार भेकेसन स्टार्ट जासिगोन स' बाहेरायाव थाङा गारा जों जेसे हागौ जोंनि माने टुरिजम माने मा होनो जायगानि माबाखौनो सापर्ट खालामनांगौ स' बयखौबो खावलायगोन बेयाव फैनानै एसे माने टाइम स्पेन्ड खालामनो हागोन आरो ना जोबोद मोजां जादों माने गथ'फोरनि थाखायबो माने चिल्ड्रेन फ्रेन्डलि होननो हागोन गेलेनायबो बहुत जायगानि नुदों स' बयखौबो खावलायगोन माने फैनो थाखाय जोंबो फैगोन सामार भेकेसन जिहेतु जाबाय आं दिनै फिसालाखौ लाबोनो हायासै नाथाय नेक्स्ट थाबैनो फैगोन आरो माने ओमफ्राय जोबोद मोजां मोनदों आरो जायगाखौ रायमना नेसनेल पार्कनि इनभाइरनमेन्टखौ माबोरै मोनदों नोंथाङा मा बुंगोन आं एक्सुवेलि 2015 ना 14आव खनसे फैदोंमोन होनबाथ' बिराद बे टाइमावनो बिराद मोजां मोनखादोंमोन माने बहुत अपरचुनिटि दङ रिजर्ट बे टाइमाव खिन्थु गैयामोन थ' बे टाइमावनो माने जों फिल खालामदोंमोन जे इयाव रिजर्टफोर बा हमस्टेफोर थाबा मोजां जागौमोन होननानै मानोना जों थानो मोनासैमोन थांफिननांदोंमोन थ' नाथाय एबार जेब्ला बहुत गोबां नुदों आरो गोदान खुलिनायबो नुदों स' जोबोद मोजां जादों स' जोंबो जेसे हागौ नेक्स्ट टाइम थाबनो फैनानै एसे नायनो फैनांगोन आरो बहुत माने स्कप दङ बेवहाय टुरिजमनि थाखायबो रायमना नेसनेल पार्कआथ' अभियासलि जोबोद समायनाखा बेयाव माने नायनो गोनां जोबोद दङ जेरै मानसा डेभेलप जादों बेखौनो रायमनाखौबो जों जेसे हागौ प्रमट खालामनांगौ बेखौनो होनबाय आरो दिनै रायमना जांगल रिजर्टआव फैनो मोननानै जोबोद आं गोजोननाय मोनदों मानोना बेनि अनार समनाथ नार्जारि थ' बे आंनि एक्सुवेलि स्कुल जों ज' स्कुलाव फरायलायोमोन थ' दिनै बिनि साक्सेसखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बे रायमना एरियायाव एक्सुवेलि रायमना माने हल क'क्राझार एरियायावनो सुइमिं पुल गैया होननानै आं मिथियो थ' दा गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेयाव इन्जय खालामनो हागोन आरो आं गासैखौबो खावलायो जे जोंनि बिटिसि हालामाव जे एसेनि मोजां दा सुइमिं पुल होदों थ' फैदो गासैबो आरो बेयाव स्कप दं बेयाव नोंना जिप साफारिनिफ्राय लानानै बेयाव रिजर्टआबो दा गोदान मोजां दा माने दा बेयाव थानो हायो आरो आं मथा मथि 7 इयार्ससो आवगोल जेब्ला फैदोंमोन होमबा बेयाव हाग्राबारि गोजासोमोन मथा मथि माने एसे एनै जास्ट माने जागासिनोसो दंमोन दा आं माने एसे गोबावनि उनाव फैनानै नुफैबाय जे अनेक डेभेलप जाबाय आरो जोंनि थाखाय गोग्गानायनि खोथा जे जोंनि एरियायाव जे बेफोरबायदिना जे रिजर्टफोर जे माने जागासिनो दं थ' बेनोसै आं दा जिहेतु आं बर'नि आं एक्सुवेलि दावबायारिफोरखौ आं बुंनो सानो जे गासिबो बेयाव दा जेनेबा उइन्टारनिल' नङा बेयाव दा आरामसे नोंना सामारिं पुलावबो दा इन्जय खालामनो हायो ओमफ्राय बेयाव जिप साफारि दा जेनेबा काजिरङा एरिया बा मानास एरियायाव दा बन्द' जानानै दंथ'यो दा बेयाव खिन्थु आं मिन्थिनायाव दाबो जिप साफारि खालामनो हायो थ' दा फैनानै इन्जय खालामफैदो बेनोसै
गिबि गिबियावनो रायमना जंगल रिट्रिटनि जे अनार मानगोनां बिदा समनाथ नार्जारिखौ कंग्रेचुलेसन बावदों मानो होनना बुङोब्ला दिनै बिदानि जे नाजानायाव नैबे रायमना जंगल रिट्रिटआ मोनसे गोदानै मोनसे इउनिक सेलिं प्रडाक्ट USP जे सुइमिं पुल बेयावहाय बियो बेखेवनो हाबाय बुंनो थाङोबा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बेनो फार्स्ट सुइमिं पुल दा बियो मोनसे नैबे रिजर्टनि मोनसे एक्टिभिटि जाबाय जेराव टुरिस्टफ्रा फैनानै बेयावहाय गरमनि समावहाय बेयाव दुगैनो हागोन दा बेखौनो आङो जोबोद गोजोननाय मोन्दों जे लासैनो गोबां जे फेसिलिटिसफ्रा बे रायमनायाव फैगासिनो दङ आरो जेन' माखासे जे रिजर्टफ्रावबो बा हमस्टेफ्रावबो जे नांगौबादि जे सुबिदाखौ जों होनो हायो दा बेखौनो आं खावलायनानै आंनि सुंद' बुंनायखौ आङो बेयावनो दोनथ'नानै आङो साफ्रोमखौबो आङो हामबाय होबाय गोजोन्थों